बे आरो मोनसे खोथा होनबावदों निजिराया नेक्स्ट भिडिअ आं होगासिनो मोनसे खोथा होनबावदों मालिकखौ बयफ्रेन्डजों एसे दावराव दावसि जालायनानै बेयो बै हौवा हिन्जाव लाबोनानै उन्दुफैनायखौ फात्ता लायाखै बेखौ निजिरानि खुगानिफ्राय निजिराया बुंदों आरो बुंबावदों बियो हौवा लाबो मानसिफोरा उन्दुफैयो ओमफ्राय बियो सोंनायाव बियो गोसथोनाय होनदों गोसथोनाया नोंसिनि इउनिसेक्स पार्लाराव बोरै गोसथोनायखौ लाबोनानै उन्दुफैनांगौ बिसोरो हा बोरै लाबोनानै जेनेबा उन्दुफैगोन बिसोरनाव मा न' गैया न' बां गैया आरो गुबुन आरो बे जाय हौवा लाबो उन्दुफैग्रा फटक देखायदोंना निजिरा मोना आं देखायलांगासिनो फटकखौ बे फटकनि मानसिफोरा गथ' गोरलै उन्दै सेंग्रा सिख्ला गोसथोनाय सम गैया इसोरो बोराय बुरैसो इसोरो मिथिगौना हाबा जाखानाय गथ' गोनां गथ' सानै साथाम गोनां बेफोरबायदि हिन्जावफोरसो बिसोरो बोरै गोसथोनाय थाबावनांगौ बिसोरना निजिराया बुंदों दे बिनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंबायदों बिथा थ' नोंथांमोना जुदि फुल भिडिअ नायनो गोसोबा निजिरानि A to Z भिडिअ बानायनानै आङो होदों बिनि केरेक्टारखौबो मिथिगोन बियो मा मावनानै बङाइगावआव थायो आरो बे मानसिया बबेनिफ्राय बबेयाव बङाइगावआव थांना थाहैदों बेखौबो आं नोंथांमोननो खिथादों बिनि थाखायनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन मैदेर गेमिं चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय मानो होनबा आं एबारनिफ्राय गोदान भिडिअफोरखौ गोदान भिडिअफोरखौ आङो मैदेर बिमा चेनेलावसो होसिगोन नैबे चेनेलाव बारा भिडिअ होनाय जाथ'नाय नङा एसे प्रब्लेम जानानै थाबाय आंना नैबे चेनेला इयावबो होगोन खिन्थु एसे खम होसिगोन आरोना बांसिन आङो बैयाव एक्टिभ थासिगोन आं नोंथांमोननो बे चेनेला दाथ' गोदानसो नालाय सार्च खालामबा फैनाय नङा बेनि थाखायनो आं डिसक्रिपसनावबो होगोन टाइटेलावबो मेनसन खालामनानै होगोन आरो स्क्रिनावबो होगोन थांनानै नायहैबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय अननानै नैबे चेनेलाव नोंथांमोना जेरै आंखौ अननाय होदों बै चेनेलावबो बिदिनो अननाय होबानो जाबाय नोंसोरनो आंनि फेमिलि बायदि बिनि थाखायनो नोंसोरनो आंनि फेमिलिखा नोंसोरनि थाखायनो आंनि चेनेला दिनै 40K कमप्लिट जानो थांगासिनोमोन आरो थांगोन उनाव जाफिनगोन एसे टाइम नांगोन नोंथांमोना साननो हागौ मा प्रब्लेम जादों बे चेनेला बिनि थाखाय बेयाव नोङो भिडिअ होथ'आ होननानै एसे प्रब्लेम जादों मिथिनो लुगैदोंबा कमेन्ट खालाम आं भिडिअ लाबोनानै होगोन आं सिगांफोर इउटुबनि भिडिअफोरखौ माबायदि होनांगौ आंनाव एसेबां नलेज गैयामोन आरो फेसबुकाव माबायदि भिडिअ होबा मा प्रब्लेम जायो बेफोरखौ आं जेबो मिथिया इउटुब फेसबुक आं जेबो मिथिया आरोना मालायनि हेल्प लायो आङो सम बिदि ओमफ्राय भिडिअ नायनानै सल्भ खालामनोबो सम गैया भिडिअ मालायनि इसेबां नायबाय थानोबो हाया बेफोरबायदि जायो नालाय खामानिबो मावनांगौ जायो जोंबो हिन्जाव मानसि थ' बेनोमोन खिन्थागोन आङो गुबुन इउटुबारफोरा नोंथांमोननो खिथाया जानो हागौ इउटुबाव माबायदि भिडिअ होबाथाय मा प्रब्लेम फैयो आं नोंथांमोननो खिथागोन गोदान इउटुब चेनेल खुलिनो नागिरग्राफोराबो मिथिनो मोनगोन आङो बै भिडिअ नेक्स्टआव बे भिडिअखौ होबाथाय नुबाथाय माबायदि भिडिअ होबाथाय चेनेला नोंना मा प्रब्लेम जादों बिदि कपिराइट फैदों माबा फैदों बिदि नोंथांमोना साननानै थानो हागौ बेखौ आं क्लियार खालामगोन नोंथांमोननि डाउटखौ बिनि थाखायनो नेनानै थाबानो जाबाय आरो चेनेल गोदानाव भिडिअखौ नायहैबानो जाबाय बैयावनो होबाय थासिगोन आरो आं एबारनिफ्राय आरो मोनसे खोथा आं बुंबावनि लास्टाव नैबे मबाइलखौ आङो गोदान लादों आइफन बिनिबो भिडिअ फैगोन नैबे मबाइला आइफन 17 आरोना गोदान लन्च जानाया बिनिबो दामा बेसे लादों मादों बेखौ आं खिथाजोबगोन खिन्थु आं बे मबाइलखौ मोनसे खामानिनि थाखाय लादों गेम गेलेफिननो थाखाय लादों आरोना आं गेम गेलेयैया गोबाव जाबाय मास मोनब्रै मोनबासो जाबायमोन गेमिं चेनेल दङ आंना नोंथांमोननो आं बेखौबो खिथाना होगोन स्क्रिनाव होगोन आं बेखौ बियो सार्च खालामबाथाय फैयो सिगां भिडिअ होदोंमोन आङो दब थाथ'दों मबाइल गैयैनि थाखाय गेम गेलेग्रा मबाइल गैया बेनि थाखाय आं थाथ'दों एबारनिफ्राय सोर आंजों गेम गेलेफानो लुगैदों आरो गेमनि भिडिअ नायनानै मोजां मोनदों आरो गेलेफानो लुगैग्राफोरा कमेन्ट खालामबानो जाबाय आं आइडिखौ नेक्स्ट भिडिअआव चेनेल गोदानाव आं बेखौबो चेनेल गोदानाव बै मैदेर गेमिं चेनेलाव आङो आइडिखौ होनानै होगोन कमेन्ट खालामबानो जाबाय आरो गेलेफाबानो जाबाय आंजों सोरबा गोबां आगैमोना आंजों गेलेफानो लुगैयो आं मिथियो खिन्थु आंहा सम होनो हायामोन आरो मबाइलबो गैयामोन गेलेनो थाखाय एबार आङो मबाइलखौ लाबाय नैबेखौ एबारनिफ्राय गेलेफिननोसै आरोना नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय थ' बेखिनिनोमोन आरो थांनानै नायबानो जाबाय मोननै चेनेलखौबो अननाय होबानो जाबाय दै आरो साबस्क्राइब खालामगोन होननानै गोजोननाय थाबाय खालामगोन होननानै आसा थाबाय आरो थाबैनो 1K खालामना होबानो जाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय